खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलखौ खेबसे अननाय बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जानायनि। होमबा आङो दा ओंखाम जानायनि आरोना, ओमफ्राय मा मा संदों आं बेखौनो नोंथां खोन्थानोसै। होमबा दिनैनि भिडिअ'आ जानायनिनो, होमबा नोंथांमोना नायलांदों भिडिअ'खौ जोबजासिम। नैया गाजर स्लाद, पुदिना दुन्दिया बाथोन, दालि, बेदर, नाथुना एवनाय, लाफा एवनाय, तिता केरेला, दावदै रुनाय, केपसिकाम फ्राय, पापर एवनाय। दानिया जानोसै आरो। दिनै दालिखौनो स्टार्ट खालामग्रोनोसै। फानलु लादोंमोन नैया जानो होननानै, खिन्थु ओंख्रिया ओंखारदों आरोना लोगोफोर, आंनि नाहायनो फानलुबो जाला। तिता केरेला नैया गिदिर गिदिरनो फ्राय खालामदों। बिराद मोजां मोनो तिता केरेलाखौ। Emang kekari dia. Ăn cái thằng bữa nào mà ra người ta cái là nên bữa nào người giải được rồi. Thằng nào sẽ giải hay cái comment đọc video kita cái là cái bữa nào em phải cái thằng cái này khẩu nào vậy á, cái thằng nào hay ăn bữa nay cái nó là nó geli á. Kamu nak bawa nama mana om? Oh ni, mana bapa? Kamu nak bawa mana? Kamu nak bawa mana? Sampai ni? Kamu sampai ni? Kamu pergi cari. Sana dah siap dah kan? Nak apa lagi? Kita kerja. Dia lu kada. Rồi pasang kita tadi lebar. Better. Wah, lain keren.
खानैल' थाबाय बुरजाथारमोन ओंख्रिफोराबो जानो हाला उदै बुंजोबबाय केपसिकामा मोनथाम जाबाय मोनसे थाबाय मोनब्रै एवदोंमोन आं थिथा गोरलाखौ 6थासो एवदोंमोन 5ता 6तासो फिसा फिसामोन ना थाइसे थाबाय आरो नायबो जाला बिटखौबो प्लेटसो लादोंमोन रोसिखौ सेबना लोङो नै रोसिखौ लोंनोसै आं बिटनि रोसिखौ नोंनो नायदोसो लोंनानै आं बायदि लों सानसुफुरियानो हारसिं जानायानो बेसे बुरजा ओंखारदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नायनानै प्लिज लाइक खालामना हो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान प्लिज आंखौ साबस्क्राइब खालामना हो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बायसै लोगोफोर